गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आरोबाव खनसेबाव फिन बरायफिननानै लानाय जाबाय। दिनै गुबुन हारिफ्रा जों बर'खौ माबे नोजोरजों नायदों नोंथांमोना एसे सानदोंना सानाखै? दाखालिहाय जिहेतु मोननैसो निउज पर्टेलाव नुदों, आसामिस निउसाव जेब्ला रन्जन दैमारिया हमजादों, हारसा निउसफोरा ओरैबायदि लेथ्रा लेथ्रा बुंदों रन्जन दैमारिखौ फासि होनांगौ बा लेथ्रा लेथ्रा। बिथांखौ बुंनाय माने सोरखौ बुंनाय? जोंनि बर' हारिखौनो बुंनायफोरबायदि जादों। थ' दिनैहाय जों दिनै आलफानि खेथ्रआव साननानै नाय, आलफानि खेथ्रआव जुदि साननानै जुदि नायोबा परेश बरुवाया 15 आगस्टआव गोरलै गोरलै गथ' खुदियाफोरखौ ओरैबायदि गाज्रि रोखोमाव बुथारदोंमोन बा बमा होननानै। बम जिनिसा सोरबा मोजां सोरबा गाज्रि बेखौ सिनाया, गासैखौबो लाना थांजोबो। बावहाय दिनै परेश बरुवानिया दिनैहाय बावहाय बिनि सायावहाय जों बर'नि निउज मिडियाफोरा मालाबा सोंफेरदोंना? निउज पर्टेलफोरा मालाबा सोरनिबा बिथांमोननि न'खरनि बारै सोंफेरदोंमोन नामा? दिनै रन्जन दैमारिखौ दिनै फासि होनांगौनो मा होनांगौनो बेफोरबायदि बाथ्रा बुंबाय थादों। मा फोरमान दं बि होदों होननानै? जेबो फोरमान गैया, आइप्रुफ गैया, जेबो आइप्रुफ गैया। थेवबो दिनै बिथांमोना गासैबो जोंनि सोरबा सासेनि थाखाय जोबथा साजाखौ लानो गोनां जादों। दिनै आं बेखिनि बाथ्राखौ बुंनो सानाखैमोन। दिनै हारसाफोरनि निउस होनायावहाय परेश बरुवा दिनै अरबिन्द राजख'वा दं, बिथांमोन बायदिखौ जेलाव साननैसो दोनबाय, हगारबाय। नाथाय बिथांमोननि गुबुनफ्रा मा खालामो? गावनि हारिखौ थाबैनो बरननायखौ नाजायो। खिन्थु जोंनिया बेफोरबायदिनि फारसे जेबो सिन्था खालामा बा साना बा रायलायफेरा जयै। खारन बिथांमोनावबो जों बर'फोरनि बेफोरबायदि पलिटिकेल हान्जाया मोननै दं। कंग्रेस दङ, बिजेपि दङ, माबा AIUDF फोरबो दङ, माबा गुबुन गुबुन पलिटिकेल हान्जा बिथांमोन दङ। नाथाय बिसोरो पलिटिक्स समाव पलिटिक्स खालामबाय, खिन्थु माखासे बाथ्रायाव बिथांमोना खौसेथि। जोंनिया पलिटिक्सखौनो लानानै जोंनि बर'फ्रा ओरैबायदि माने हमथाथाबनानै थाबाय थायो। सोरनिबा दखानाव जादलाया, सोरनिबा न'आव थांलाया, बेफोरबायदिसिम। खिन्थु दिनैहाय दिनै आलफाफोरनिखौ गुबुन हारिफ्रा गावसोरो गोबां माखासे खोथाखौब्लाबो हमथानानै बा दोनखुमायो। दिनै बेफोरबायदि दोनखुमालायनायखौ नुनो मोनो। जोंनिया दोनखुमानायाव गैया, अपेनलि खोथाखौ बुंनानै अपेनलि माखासे बाथ्राखौ पलिटिसियानफ्रा बुंलायजोबो। दिनै बिसोरो जोंनि सारमोना जोंनि पलिटिसियान हान्जा मोननैबो जुदि बेफोरबायदियाव मोजां सावरायलायोमोन बा मोजाङै माबा खालामोमोनबा दिनै हाइकर्टनि गेजेरजोंनो दिनै रन्जन सारमोना उदां जाबोगौमोन बा जेलाव थानायफ्रा उदां जागौमोन होननानै आं सानो। दिनै बैसोरनियानो नाय, बेफोरबायदि खेथ्रआव आलफानि खेथ्रआव बिथांमोना जेबो गोरा खोथा बुङा। दिनै बिथांमोनखौ आरामसो दोनबावो। जोंनि बेलायाव गाज्रि नोजोरजों, गाज्रि एंगेलजों नायबाय थानायखौ नुनो मोननायखौ नुगासिनोबो दं। थ' लोगोफोर, आं भिडिअखौ दिनै बारा इम्पर्टेन्ट नङा, भिडिअखौ दिनै गोलाव खालामनोबो सानाखै। देहाबो एथ'ग्राब मोजांबो नङा। देहा मोजां मोनब्लाथ' गोबां खोथा दैलि फुङाव हगारोमोन, फुङाव हगारनो हानाय जायाखै, बेलासियावसो मालाबा मोनसे हगारबाय। बेफोरबायदि जानानै दं, देहाया थिग नङा। थ' लोगोफोर, आं जुदि बे भिडिअ'आव माखासे गोरोन्थि खोथा बुंदोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव आं क्षमा बा निमाहा बिनाय थाबाय। थ' लोगोफोर, आं भिडिअ'खौ बारा गोलाव खालामा लाफानो बावहाय दोनथ'नाय जाबाय। जय बर' हारि।